लोगोफोर आंना डिउटिया इयावसो माइ रोगाबाय दं लोगोफोर लाइन लाइन जोंनानो लास्ट लोगोफोर फोथाराव फ्राय रावबो गैखाला रोगाबाय दं दा दिनै नाखागोन लोगोफोर ट्रेक्टर मोनफैथ'वाखै जों दाबसे दंबावो रोगाबाय दं मोजां नायखोनथिंनायाखै माइया गिदिरथार मा लोगोफोर लागावबाय दं लोगोफोर फोथाराव डिउटि नांबाय दं दिनै सानसे थालायनांसिगोन इयावनो टाइम मोननाय नंलिया लोगोफोर सोर सोरनो इनभाइट नांगौ आरो शेयार खालाम लोगोफोर भिडिअखौ लाइक कमेन्ट हरना बुंहर लोगोफोर टाटा